खुलुमबाय बर' फिसाफोर नोंथांमोनखौ जय बर' हारिनि चेनेलाव बयखौ बरायग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर जोङो एन्टारटेनमेन्टनि थाखाय गोबां सम दिहुनो माने जों एन्टारटेनमेन्ट भिडिअफोर नायनानै गोबां मोजां मोनो नङा होमब्ला लोगोफोर आंबो मोजां मोनो मोननायालाय नाथाय दिनै जास्ट 5-6 मिनिट समखौ नोंथांमोना दिहुननानै दिनैनि भिडिअखौ जोबजासे नाय नोंथांमोननि आं फोथायो नोंथांमोननि लाइफआव नोंथांमोननि जिउ खुंनायाव मायबा नङा मायबा मोनसे बे मदद खालामगोन होननानै आं फोथायो लोगोफोर नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम नायजोबबासो बुजिनानै मोनगोन बेनिखायनो नोंथांमोनखौ आं बुंग्रोखायो भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना जुदि दा भिडिअखौ नायदोंब्ला प्लिज अननानै जोबजासिम नायजोब बांद्राय गोबाव खालामला डाइरेक्ट भिडिअखौ जागायनोसै। स' लोगोफोर गिबियावनो आं बेखौ फोरमायग्रोनो थांगासिनो जोंनि नोंथांमोननि जिउनि जा केलकुलेसन थायो जा जोंखौ फोरोङो बेनिफ्राय बिदि जा थाखोफोर थायो बेखौ जों सावरायग्रोनोसै। स' जोंना गिबियावनो मा फैयो 16-17 माने 16-17 बोसोर जायोब्ला जोंनि बैसोआ अब्ला जों गिबि लेभेलखौ बारबोबाय माने स्कुल लेभेलखौ बेनिफ्राय जोंना नेक्स्टआव फैगोन 17 निफ्राय 19 बोसोरसिमहालागै HS नि थाखो बेखौबो जों बारबाय बेनिफ्राय जेनेबा जोंना फैगोन 20 निफ्राय 22-23 बोसोरसिम डिग्री लेभेल बेखौबो जेनेबा जों बारबोबाय। स' बेनि उनाव लोगोफोर जोंना मा जायो गावबा गावनि केरियारनि थाखाय बयबो मुखुब जायो नङा होमब्ला लोगोफोर सोरबाया मास्टार्स खालामनो सानो बिसोरो इउनिभारसिटिफोराव एडमिशन नागिरहैयो सोरबाया जब मावनो नागिरो। स' बेनिफ्राय जोंना केरियारा लाइफनि केरियारा स्टार्ट जाबाय बयबो गावबा गावनि लाइफनि केरियार दानायाव मुखुब जाबाय। बेनि उनाव सेटेल जाखांनायनि उनाव नोंथांमोना सोरबाया टाउनाव हा बायबाय सोरबाया हाबा खालामबाय माने 30 बोसोर नोंथांमोना जेब्ला 30 बोसोर जाहैगोन अब्लासिम नोंथांमोननि लाइफआ फुरा सेट जाजोब्बाय। स' नोंथांमोनाबो सोरबाफोर दा जेनेबा डिग्री फरायबाय थानाय कलेज फरायबाय थानाय बा क्लास 10 फोर फरायबाय थानाय बेहाय भिउवार्सफोर नायदोंब्ला नोंथांमोनाबो बिदि केलकुलेसन खालामना दोनदों नामा बा नोंथांमोनाबो बिदि सानो नामा सानोब्ला सरि लोगोफोर मानो सरि बुंदों आङो नोंथांमोना मिन्थिगोन जास्ट भिडिअखौ मोजाङै खोनासं। दा लोगोफोरा नोंथांमोननो मोननैसो रियेलिटि जोंनि जिउनि नंगुबै खोथाफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थागासिनो नोंथांमोना मोजां खोनासंबानो जाबाय। स' लोगोफोरा आंनि जिउआव बिदिबो सुबुं नुदों जाय 21 बोसोरावनो डिग्री कमप्लिट खालामदों नाथाय 27 बोसोरसिम बिथाङा जबलेस जेबो खामानिखौनो मोनाखै बेकार न'आवनो जागासिनो आरो लोगोफोरा आं बिदिबो सुबुं नुदों जाय 25 बोसोरावसो डिग्रीखौ कमप्लिट खालामनो हादों नाथाय बियो डाइरेक्ट साख्रि मोनखादों माने जेबो नेनो गोनां जायाखै 25 बोसोराव डिग्री कमप्लिट 25 नङाबा 26 बोसोरावनो बे साख्रिखौ मोनखादों। आरो लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव बुङो आं बिदिबो सुबुं मिन्थिगौ जाय इउनिभारसिटियावबो थाङाखै जेबो कलेजावबो थाङाखैमोनबो नाथाय बिथाङा 18 बोसोर बैसोआवनो गाव जिउआव जि खालामनो गोसोमोन बेखौ बिथाङा मावगासिनो। आरो लोगोफोर आं बिदिबो सुबुं मिन्थिगौ जाय कलेज माने फरायखांनाय लोगो लोगोनो जब मोनदों मोजां फैसानि जब मोनदों हाई क्वालिटि जब नाथाय बिथांमोना बे जबजों खुसि नङा माने बे जबखौ मावनानै बिथांमोना मोजां मोना। आरो लोगोफोर जोंनि गेजेराव आं बिदिबो सुबुं नुबावदों जाय फरायनायाव गेप दोननानै माने खायसे फरायनायाव गेप दोनोना बोसोरसे बोसोरनै बिदि गेप दोननानै बिथांमोनाबो गावनि जिउनि थांखिखौ मोनहैनो हादों। आरो बिदिबो सुबुं नुदों जायनि थांखिया 16 बोसोर 18 बोसोरसिमहालागै एकदम फिक्समोन जेनेबा डक्टर जाथारगोन इन्जिनियार जाथारगोन नाथाय बेयो 26 बोसोरनि उनाव बिनि थांखिया सोलायहैयो बिदिबो सुबुं आं नुदों। आरो लोगोफोर आं बिदिबो सुबुं मिन्थिगौ जाय हाबा जायाखै नाथाय बेना गथ' दं आरो बिदिबो सुबुं मिन्थिबावगौ जाय हाबा जाबाय नाथाय 8 बोसोर 10 बोसोर जालांबाय बिसोरा गथ' मोननो हायाखै। स' लोगोफोर आं बिदिबो सुबुं मिन्थिगौ जाय रिलेशनशिपआव दं नाथाय बे गोसोजों गुबुनखौसो मोजां मोनो। आरो आं बिदिबो सुबुं मिन्थिबावगौ जाय रिलेशनशिपआव गैया नाथाय बिसोर सानैजों जोबोद मोजां मोनलायो। स' लोगोफोर आं नोंथांमोननो एथ' बुरजा बिदिन्थि होनायनि जाहोना जाबाय आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो सानो जोंनि जिउआव जा जायो मोजां गाज्रि सब समनि लोगोसेसो जायो। नोंथांमोननो दि आं सिगाङाव लाइफनि माने जिउनि केलकुलेसन होननानै बुंदोंमोन एसेबां बोसोरसिम फरायनाय एसेबां बोसोरसिम डिग्री एसेबां बोसोराव साख्रि एसेबां बोसोराव लाइफआ सेटेल स' बेजों आं दासो सिगाङाव बुंनाय बिदिन्थिफोरजों नोंथांमोना मिलायनानै नायसाय आं सिगाङाव बुंनाय बिदिन्थिफोराथ' आं प्रेक्टिकेल माने रियेलिटि आं नुनायजों बुंदों अब्ला नोंथांमोना बै फार्स्टनि जा लाइफनि केलकुलेसन जों एसेबां बोसोराव सेटेल जागोन एसेबां बोसोराव बिदि डिग्री कमप्लिट खालामगोन बेजों नोंथांमोना रियेलिटिखौ माबोरै नोंथांमोना बेखौ जागोन होननानै नोंथांमोना फोथायनो हानो नङा होमब्ला लोगोफोर मानोखि जोंना समजों लोगोसे सोलायो
बे आं नोंथांमोननो जा बिदिन्थि होदोंमोन बेफोर सुबुंफोराबो बे जिउनि केलकुलेसनखौनो लादोंमोन सानसे नाथाय बिथांमोननि समाथ' सोलायनांगौ जाबाय बिथांमोना खायसे 30 बोसोरावसो जब मोनहैबाय सोरबाया डाइरेक्ट 24 बोसोरावनो जब मोनबाय लोगोफोर मोनसे आं नोंथांमोननो बिदिन्थि होबावदोंनि नोंथांमोना बुजिनो गोरलै मोनगोन नोंथांमोना 3 लोगोफोर दं जयै नोंथांमोना HS परीक्षा होगोन बे बोसोराव आरो नोंथांमोना HS परीक्षा होनो थांगासिनो 3बो जयै नाथाय सासे बाइक सालायना फैनानै सासे सुबुङा नोंथां 3मोननि सासेखौ आथेंखौ सिफायनानै दोनबाय नोंथाङा एग्जामखौ होनो हायाखिसै बे सानैया एग्जामखौ होनानै बारलांबाय डिग्री मोनहैबाय नाथाय नोंथाङा एग्जामखौ होनो हायाखिसै अब्ला बे थासारिया बे सिचुएशना नोंथांनि आखायाव दंमोन नामा बे बाइकआ फैनानै खुन्दायना होनाया बे नोंथांनिथ' जेबो गोरोन्थि गैया अब्ला बेनिखायनो आं बुंदों जिउआव जि जायो बे समनि लोगोसे जाखागोनखा लोगोफोर बेनिखायनो जों लाइफआव बिदि जों गिबियाव आं जा बिदिन्थि होदोंमोन बिदि सेट खालामनानै लायोब्लाबो जोंनिया बे जाफुङाबो जानो हागौ बेनिखायनो आं नोंथांमोननो बे सिगांनि बिदिन्थिफोरखौ होदों जोंनि लाइफआव बिदिबो जायो होननानै स' नोंथांमोना समजोंसो लोगोसे खारफानो रोंनांगोन लाइफआव नोंथांमोननि लाइफआव गोबां गाज्रि सिचुएशन थासारि फैनो हागौ आरो नोंथांमोनाव बिदिबो साननाय फैनो हागौ नोंथांमोननि लोगोफोरा गोबां दावगालांबाय आं उन जानानै थालांबाय नाथाय बिदि नङा लोगोफोर गासैबो सुबुङा गावबा गावनि लामायाव गावबा गावनि खरथिजों खारगासिनो दं रावनिबो लामाया समान नङा बेखौ नोंथांमोना मोनथिनानै ला बिसोरनि लाइफआ बिसोरनि आलादा सम दं नोंथांनाबो बिदिनो आलादा सम दं जुदि नोंथाङा दा गाज्रि समा सोलिगासिनो नोंथाङा थालांबाय उन जानानै स' बिसोरनाबो उनाव गाज्रि समा फैगोन बयनाबो गाज्रि सम फैयो आरो नोंथाङा जुदि दा गाज्रि समबा नोंथांनाबो उनाव मोजां सम फैगोन बेनिखायनो बे लाइफआ जोंना समजों लोगोसे खारगासिनोसो दं आरो बेखौ गुबुनजों कम्पेयार खालामनानै गावखौ डिमटिभेट बा गावखौ दुखु खालामनानै लानो नाङा लोगोफोर जों बयबो गावबा गावनि लामायाव सेम खरथिजों खारगासिनो दं आरो लाइफआ आं बार बुङो जोंना समजों लोगोसेसो खारगोन लोगोफोर नोंनि समा गाज्रिबो जानो हागौ मोजांबो जानो हागौ बेनिखायनो बे समखौ जों मालाबाबो सोलायनो हाया लोगोफोर दसे धैर्य हमबाव दा नोंथांमोना मोनसे बिदिन्थि होनि हेरी पटार बे मुभिनि मुंखौ नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ स' बेनि जा कास्ट JK रलिं बिथाङा 32 बोसोर बैसोआवसो बे बिदि मुभि सावथुनगिरियाव पाब्लिश जानो हादोंमोन माने सावथुनगिरि हिसाबै आरो बेनि सिगां बिथाङा 12 बार बिदि फिल्म सावथुन दिहुनगिरिफोरजों बिथाङा रिजेक्ट खालामजादोंमोन आरो जेकमा नोंथांमोना खायसे मुंखौ खोनाखाबाय जानांगौ जाय आलिबाबानि फाउन्डार बिथाङाबो आलिबाबाखौ 35 बोसोर बैसोआवसो दिहुनदोंमोन लोगोफोर स' लोगोफोर बेफोर बिदिन्थिया मा नोंथांमोना सरजाबनो हादोंना गिबियाव बुंनाय बादिब्ला जोंना 30 सिमहालागै हाबा जानानै हा बायनानै जों सेटेल जाखाबायानो नाथाय बिथांमोना 30 इयार्सनि उनावसो एथ' गिदिर खामानिखौ मावनो हादों बेनिखायनो नोंनि समा गुबुननि समनिख्रुइ आलादा लोगोफोर गुबुना जुदि साख्रि मावबाय दंब्लाबो नोंथाङा बेनिख्रुइबो गिदिरसिन माबा मोनसे मावनो हागौ उनालासिम नोंनिया जास्ट समाल' फैथ'वाखै नाथाय नोंथांमोना नाजानायखौ लाखिखानांगोन बे जोंना थार खोथा नाथाय नोंथांमोना बिदिल' दा सान कि बिथाङा जोबोद सिगाङाव दावगालांखाबाय दा साख्रि मावखाबायना आंलाय जेबोआनो गैया बिदिल' दा सान नोंथांनि समाबो फैखागोन जिउआ समजों लोगोसेसो आरो नोंथाङा जुदि डिग्रियाव इयार बेक नांदोंब्ला खायसेना बेक थायो इयार बेक नांदोंब्ला नोंथाङा बेहायबो दुखु दाजा नोंथाङा जुदि 25-26 बोसोरावबो डिग्री पास खालामोब्ला बेहायबो दुखु जानो गोनां गैया बेबो नोंथांनि एचिभमेन्ट नोंथाङा डिग्री पास खालामबाय उनाव नोंथांनि समाबो फैगासिनो आरो नोंथाङा 30 बोसोरालासिम जेनेबा हाबा जायासै 35 बोसोरालासिमबो हाबा जायासै अब्लाबो नोंथाङा जुदि खुसिब्ला लाइफ इज बिउटिफुल लोगोफोर लाइफआ जिउआ जोंना समायना आरो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि एसेब्लाबो नोंथांमोननि जिउआव माबा मोनसे थुलुंगानाय आं होनो हादोंब्ला प्लिज लोगोफोरनो शेयार खालामनानै हो जाहाथे बिथांमोनाबो नायनानै जिउआव एसेब्लाबो थुलुंगानाय लानो हायो स' लोगोफोर बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै गाबोन नोंथांमोननि सेराव फिन इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जय बर' हारिनि